खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि गोदान भिडिअनि गेजेराव। थ' लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ दिन्थिग्रोनि। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो मोजाङै मिथिनो नाजा। बर' हारिनि सेन्टिमेन्टनि बाथ्रा, बर' हारिखौ फोथांना लाखिनायनि बाथ्रा। सासे डिफेन्सआव मावनाय सासे आदाया मोनसे भिडिअ बानायदों जों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां आरो नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम। फेसबुकआवनो जा, इन्स्टायावनो जा, इउटुबावनो जा, नोंथांमोना शेयार खालामना हो बे भिडिअखौ। अब्ला आंबो गोजोननाय मोनगोन। जेब्लासिम जेसेबांनि मानसिसिम सहैगोन बे भिडिअआ, जों बर' हारिनि थामोनथानि थाखाय, जों बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि थाखाय, जों बर' हारिखौ जौगासार हारि माहारि होननानै जों सिनायथि होनो थाखाय आरो जों बुहुमाव गुवारै गोबां पपुलेसनजों बिबां लानानै जों थांना थानो थाखाय जोंनि बे बिबुंथिया गोनांथि। नोंथांमोना नायग्रोदो। रायजोफोर, दैमालु जोहोलाव, थेंफाख्रि बान राजा सोमदोन जोहोलाव आरो माखासे जोहोलाव दङ जा लाखेस्वर, बिसोरनि बंसनि मानसिजों दावहा नांनानो हारिखौ दिनैसिम बेयावसिम लाबोदों। अनेक टाइमाव गुबुन गुबुन जोहोलावफोरा दावहा नांनानै जोंखौ बेयावसिम सफैहोदों। रावबो रावखौबो रैखा खालामनो हाया। बे गणतन्त्र हादोरानो जा बा कमिउनिस्टआनो जा, जाय हारिया, जाय कमिउनिटिया, जाय जिबा, जाय प्रजातिया गावखौ रैखा खालामनो हाया, दावहा नांनो हाया आरो गावनि फोलेर बांहोआ, बिसोर बे बुहुमनिफ्राय बिलुप जालाङो, माने गोमालाङो सानसे समाव। बे मिथिंगानि नेमखान्थि, बेखौ बयबो मिथियो। मानो मिथिया जानो बयबो? जाय गावनि जिउखौ गाव रैखा खालामनो हाया, गावनि गामिखौ, गावनि न'खरखौ, ओनसोलखौ, बेखौ रावबो हादोरनि सिकिउरिटि फर्सआ, army, police, CRP, BSF रावबो बासायनो हाया बेखौ। बिदिनो माखासे बिदिन्थि दं। काश्मिर, जम्मु काश्मिरफोरखौ नाय, जाय गावखौ रैखा खालामनो हाया, हादोरनि सिकिउरिटि फर्सआ बासायनो हाया बेखौ। बेखायनो गथ'खां फार्स्ट जोंनि प्रायरिटियानो जाबाय फार्स्ट हारिखौ फोथांना लाखिनांगौबा बयबो गथ'खांनायाव इन्टारेस्ट हो। गिनाङा, जाय जेरै हायो फरायगोन, जागोन, बेफोरखौ उननिखौ बारा सिन्था खालामनाङा। फरायनो हानाया ओरैनोबो फरायलांगोन। फार्स्टआनो जाबाय जोंनो दावहारु नांगौ। जेब्लासिम जेव जेव जोंहा मानसि जाया, हारिया बासिना थाया। मानो खारनो गोनां जायो? जोंनि मानसिया जेराव खम थायो होमब्लासो खारनांगोन। नों गथ'खौनो खांलियाब्ला सासे सानै खांगोन, बेखौनो डक्टर, इन्जिनियार, मा IIT फरायनो, मा फरायनो, बे फरायनोबोथ' नांगौ, मानसि बांनांगोन ना, अब्लासो गामियावबो थागोन। फरायनायाबो नों गोदोर फरायगोन बेलाय बहा गामियाव थानो बेलाय? बे थांगोन बाहेरायाव थाहैगोन। गामियावबोथ' नांगोन ना रैखागिरि। बेखायनो फार्स्टआनो जाबाय दावहारु नांगौ जोंनो, गथ'खां, जाय जेरै हागौ। हिनजाव गथ'खांनो हालियाबा बिहारि ला, सानै साथाम, एकदम डाइरेक्ट बाथ्रा बेनो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायबाय। जों बर' हारिनि थामोनथानि थाखाय, जों बर' हारिखौ गेरेमसा माहारि होननानै जों सिनायथि होनो थाखाय जोंना गोबां नाजानाय दङ, नाजागासिनो दङ जोंनि दैदेनगिरिफोरा। आरो बेबायदिनो जोंनि जौगालांनायखौ सोरबाफोरा मेगनजों नायनो हायै जासे बिथांमोना मेगन सायो, जोंखौ बोराबो, जोंखौ गादबनो नागिरो। जोंनि कालसार, जोंनि हारिमु, जोंनि ट्रेडिसनेल, जोंनि राव बुंनाय, बेफोरबायदिखौ बिथांमोना एसेबो सैजो हाया, एसेबो गनायनो हाया। जोंनि जौगानायखौ नुनो, जोंनि जौगानायखौ नुनानै बिथांमोना जौगानायखौ बिथांमोना सहायनो हाया। थिग बेबायदिनो जों। जोंनि बर' हारिखौ जों फोथांना लाखिनोब्ला जोंनाव गोबां पपुलेसननि गोनांथि। जोङो गोबां गथ' गथाय खांनांगौनि गोनांथि। दिनैनि समाव जा बुंलांदों बे सारा एबा आदाया, बे डिफेन्सआव मावनाय सारा, बिथाङा गावनि साख्रि बाख्रि थानानैबो बे बाथ्राखौ बुंदों। बिथाङा दिनै बर' हारिनि जारिमिनखौ नायबा जों नुनो मोनो, बर' हारिया मोनसे गेरेमसा हारि। बर' रावा मोनसे हिउज नाम्बारजों रायज्लायजाग्रा मोनसे राव। जोंनि एन्टायार नर्थ इस्टआव नायोब्ला जोङो त्रिपुरायाव नुनो मोनो, डिमा हासावआव नुनो मोनो, जोंनि राभा भाइ बुन्दुमोनखौ जों रायज्लायनाय नुनो मोनो आरो गार' मानसिफोराबो रायज्लायो। बिनि अनगा नेपालाव थानाय मेसे, जाय जोंनिनो बर' हारि, बिथांमोनखौ मेसे होननानै गाबज्रिनाय जायो। आरो वेस्ट बेंगलाव जेराव मेसे मानसिफोर दङ, बिसोरबो जोंनि रायज्लायनाय, जोंनि राव हारिमुखौ माखासे डिसटेन्स बेरियारनि थाखाय, गोदो मिडिया जुग नङामोन, गोदो डिजिटेल जुग नङामोन, लेंगुवेज बेरियारा जोंना बेयावनो एसे एसे डिफारेन्ट जाबोबाय आरो सोलाय सोलाय गुबुन गुबुन राव बुंनो हमबाय। बेनिखायनो जों बर'फोरा एसेबां गोदोर मोनसे पपुलेसन जों दानांगौ। जोंनि रावखौ, जोंनि बुंनाय रावखौ एसेबां मानि पपुलार खालामनो हानाय जोंनि नायग्रा सुबुंफोरा एसेबां गोदोर जानांगोन, हिउज नाम्बार बिबांनि जोंनिया जानांगोन। जों दिनै आदिबासिफोरजों हाया, बिथांमोननि पपुलेसना बांसिन। हाया माने आं बेखौ बुङाखै, नांनायाव जों हायो। जों जेसेबाङानो खम पपुलेसनानो जाया, जोंनाव जै बर' हारिनि होनना बुंबाथाय जों गासिबो एन्टायार बर'फोरखौ लानानै जों गावनि हारिखौ जै होयो। जोंनि बै जै बर' हारिनि होननाय मोनसे बुंनाय सोदोबावनो जोंनि थै रोदा गासिबो दुंखांजोबो। अब्ला साननानै नाय, जों जै बर' हारिनि लोगो लोगोनो माखासे सुबुंफोरा गिख्रङो, गिख्रङो। जाय बिथांमोना सासे नामनि सुबुंनि बिथांमोना जै होयो, आं बुंथ'ला, बिथांमोना बांसिनानो जै बिरसा मुन्दा होननानै गाबज्रियो। नाथाय जों बर'फोरा एन्टायार बुहुमाव थानाय बर' समाजखौ लानानै, बर' हारिखौ लानानै गोग्गानानै जोङो जै बर' हारिनि होनना गाबज्रिबा, गोमसारोब्ला गुबुन हारिनि सुबुंफोरा नुनानै जोंखौ गोमोहाबो। जों सोरबा सासे इन्डिभिजुवेलनि नाम लानानै जों जै होआ, जों जै होयो गासैबो समस्थ' बुहुमाव थानाय बर' जाथिनि मुं लानानै जों जै होयो। जोङो सोरबा सासे इन्डिभिजुवेलनि जै होआ, मिथिगौना? एन्टायार बर' हारिया जेसेबाङाव गोसारनानै दं, बैखिनि साफ्रोमबो बर' सुबुंखौ लानानैसो जोङो जै होयो। मानो होनबा जोंनि जाथियता बादा जोंनि रोदा रोदा हाबनानै दङ। बेखायनो आं बुङो, जातियता बाद थानानैल' जों जाया, जातियताबादनि जों खोथा बुंबाल' जाया। जों बयबो बुजिनांगोन, जों जोंनि हारिजों हारि सापर्ट खालामलायनांगोन। जों गावजों गाव मिला प्रिति थानांगोन। जों गावजों गाव एना एनि जानो नांनाय नङा, जाहाथे जोंनि हारिखौ गादबनो नायोब्ला जों खौसेथायै गसंथानो हानाय जोंहा बयहाबो गोहो थानांगोन। दिनै नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गासिबो साखा फारा जा। जेरै बिसोरनि सावथालफोरनियाव दङ बोरला थिर, बिथांमोना गावसोरनि कालसारावनो दोनना लादों गावग्रा आइजेंफोरखौ, फुजा होयो बिसोरो। खिन्थु जोङो दिनै जोङो बावगारजोबबोनो हमबोदों। बेनिखायनो जोङो बै समनि जारिमिनखौ गोसोखांनांगोन। सिखोना जोहोलाव, दैमालु बिर जोहोलाव, सोमदोन जोहोलाव आरो बायदिसिना जोंनि बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जोङो गोसोखांनांगोन। बिथांमोना माबोरै नांबोदोंमोन, बर' हारिखौ माबायदि रैखाथि होबोदोंमोन, बर' हारिखौ माबोरै गुबुननिफ्राय आथिङाव गादब जानायनिफ्राय नांनानै बिथांमोना सोमावसारबोदोंमोन। आरो दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा माखासे। जों बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय जाय बिथांमोना आखायाव हाथियार दैनानै बिथांमोना दिनै सोमावसारबोदोंमोन, दिनै बिथांमोना जेलनि ओंखाम जागासिनो दङ। मोनब्रै खनानि इन्जुराव बिथांमोनखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। बेनिखायनो आं बुंनो सानो, मोनब्रै खनानिफ्राय जोबथेजानाय सुबुंखौ जोङो उदां खालामनो नाजानांगोन। जेब्लासिमनाखि जोंनि दैदेनगिरि, जोंनि हारि अनफावरि, हारि सिबिसुला बिर जोहोलाव जोहोलावजोफोरखौ जोङो उदां खालामनो हाया, उदां जाया, अब्ला जों बर' हारिनि मोनसे अभिसाब, बर' हारियावनो जोङो मोनसे अभिसाबजों भुगिनांनानै थाबाय थानांगोन। जेब्लासिम जोंनि दैदेनगिरिफोर जों रिसपेक्ट होनो रोङा, जेब्लासिम जोंनि दैदेनगिरिफोरखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनो हाया, जोङो जाय बिथांमोना भुगिगासिनो दङ बिथांमोननि साव नांबा जों बर' हारिया मालाबाबो जौगानो हानाय नंगोन। मालाबाबो जोङो गुबुन हारिजों नांनो जुजिनो गोहो बोलो मोननाय नंगोन। बेनिखायनो जा दोङो, जा जिउ दङ, बे थासान्दि समाव जोंनि माखासे मावबोनाय दैदेनगिरिफोरखौ जोङो, बिर जोहोलावफोरखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनानै जोंजों लोगोसे आगानजों आगान सुरफानो थाखाय, उदां अख्राङाव आगानजों आगान सुरफानो थाखाय, बर' हारिनि थामोनथानि हारि रैखाथिनि थाखाय खामानि मावनो थाखाय जों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगोन। आरो बिथांमोनखौ दा रेस्टनि गोनांथि। उदाङै बिथांमोना बर' गामि गामि गिदिंनानै बिथांमोना थांना थानो, गावनि राइट टु स्पिच, गावनि मोन्दांथिखौ रायजो राजानो फोरमायनो थाखाय बिथांमोना उदां जानांगौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर, रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामाखै, शेयार खालामना हो। साफ्रोमबो बर' सुबुंनिसिम सहैयो बे भिडिअआ। आं नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायो। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। जै बर' हारिनि, जै, भारत माता की। बाय बाय।